ringei tubjak sini kokthumnai sini media bondo rokno blackhe hamlayo जों दिनै जरुरी खालाय जे मिडिया ringei मान हामानि अबनो सिनि खायसे कारण जों फैनाय जानुवारिनि 6 तारिखनि सिमि सिनि ब्लाइखे नांखुकमानि मुभमेन्ट खालायनानै दिनै थां दङ बनि बागै जों फैनाय 6 तारिखआव समस्त IPF दिनै ब्रादारहुड अर्गानाइजेशन जेटा दंथ'नाय बरफ बाय मिलिवै आसुगलायै सेंट्रल कमिटिनि मध्यमे जों सिद्धांत नाहारका जे फैनाय 6 तारिखनि सिनि मुभमेन्ट सुरुनाय बनि बागै जे मुभमेन्ट सुरु जों अबनि बागै खालायनायो जे त्रिपुरा हास्टेव आगि जे थानाय 2009 नि सिमिनो जे सिनि IPF त्रिपुरालेण्डनि बागै आलादा राज्यनि जे डिमान्ड खालायदोंमोन अबनो रोखसावैनो जों दाबो बाहायनो कन्टिनिउ दाबो जों डिमान्ड खालायनो थानाय बनि बागै जों बिसेसखायै क'क्राझाराव त्रिपुरालेण्ड सानमानि साथा गोसाराव किसा सिनाव माने त्रिपुरा सार मोनबाय ताइबो खतिकाराव खायके हामया